Korea नुबायलै दाउ बेदर लकेल बावलायसो खोमा ओरैजाय अमा बेदर बथल रोगां रोगिं लानायफोरखौसो नुयोब्रा लाफाजोबनांगौलै जुमाय थुमाय र' नायलाय बियारफ्रा एकदम रोगां रोगांथार हाग्रा गुदियावसो जाफैखायो आरोना खानांगौबो नै हाग्रा गोजा जेरैबो गेजेरावल' लांदांदां ग्रिन हिमालयाव जाफैदों ओरै हाग्रा ओरै थास जुमाय लोङिफोरनि दै नैबे फेन्टा थाम्स-आप बायदिसिनाफोरा मोनबायानो रानगासिनो जाग्राफ्रा जागासिनो लोंग्राफ्रा लोंगासिनो रानग्राफ्रा रानगासिनो गथाया 1000 नङाबा मोना नोङो